दिनैनि भिडिअ'आ माने बेनि प्रेंक जागोन आरो मानसिफोरखौ सोरखौबा बेजों सिगिनि नोंथांमोना नायलांबाय था बिराद इन्टारेस्ट मोनगोन ओमफ्राय बे बुरियाथ' दाङानो नै जि गियोनो नायलांबाय थादो रायजोफोर नै हिट जागोन मा गावहाथ' गिनायानो जाला जि गियो फट'ल' दोनगोन दे जावनाय जावफ्लानाय सिस्टेम Ngubah. Ngubah. Masa nama lah. Mai. Hello. Bah. Masih bukan aku. Ubial. Ubial. Ma. Ubial. Nunggu jiwa gue yang. Ma. Mayo. Mayo lah. Mayo pak. Ini kayo serba isu, mana tu? Macam apa? Gernyawa. Ayo sini dah ya. Ya, suruh mana izin cakap lagi dah. Kita kau kena, kamu saling ah. Ketua balik, nak sih, nak tang naik aja tang naik, tang ne. Tangan, tangan, izin hama deh. Tangan tu. Yang foto cuma dah. Bukan siapa. Banyak ada dia selalu. Oi. Ini. Yellow. Lu pernah apa tu coba bawa kuota? Apa tu coba bawa kuota? Itu bisa dengan. Orang. Badonai. Gitu. Ma. Itu kodem kasih. Tamailah. Ya, mau urusin begini dah. Masa. Ntar gue bal. Gila. Luarnya iya.
ले आं दाङा या थाब बोरैबा मोनथारो बाल एखे नायनायावनो अरिजिनेल रखम नुयो आरो दांबावा रागा रखम एखेबारे बानाय बायोब्रा इफोरखौलाय है लेथ्रा बाथ्रा गिलिरबो बाला गारलानरलै इयाव गारलानरनायलै ओइ फुरा अरिजिनेल रखम नुवाखै नोङो इखो भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो नै आरो पार्ट 2 लाबोबावगोन बिदिनो आरो सोरखौबा लोगो मोनाखै नालाय बिराद बागदावग्रा गिग्राखो ओमफ्राय नायलांबाय थादो आरो नुफिनगोन बेखिनियानोमोन दिनै भिडिअआ